गोदान मोनसे भिडिअ लाना फैबाय बे भिडिअआनो जाबाय जोंना माने शुटिं सोलिबाय थादों आरोना गामियाव माने आंनि इउटुब चेनेल आगारगोन आरो मेथाइखौ आंनि हासबेन्डआ लिरदों बेनिफ्राय खनदों आंनि बिबोनाङा खनदों आरो बेखौ आं उनाव सोर सिंगार इयो बेनिफ्राय दा माने भिडिअखौ लाबाय दं आरोना शुटिंखौ बेनिफ्राय जाजोबाखै ओमफ्राय दा बेखौनो एसे क्लिप बानायफैदों आं एकदम गोजौनिफ्राय गरानिफ्राय ओंखारखायदों दा एसे देखायनोसै आरो आं बिसोर माबायदि मोसादों एसे देखायनि बिसोरनि मोसानायफोरा जागोन ना जायाखै मैया दसे लादोंमोन ओमफ्राय दिनै एसे लादों दिनै एसे फुंनिफ्रायनो ओमफ्राय आरो गाबोन सानसे लाबावगोन खोमा आरो बिदिनोसै गोसा गथ'फोरा गरम मोनजोबबाय बेखायनो देखायनोसै आं एसे मोसादो दे माथो दैबो दं नै मानोना समानो थांजोबबाय माथो शुटिंनि थाखाय सिम्पोल मेकआप आरोना ओरैनो बैसागु एलबामनि थाखाय जोंहा फरजानि रमाकान्त बर'नि माबायाव नुगोन मोसानायखौ बैसागुनि थाखाय नायनो मोसाग्राफोरा नै गला एसेखायनो नै जों नायग्रोगा फाइनाल सासे रिसमानदो नै जोंनि भिडिअ रमाकान्तनि फार्स्ट भिडिअ दिनै बोर सारसि होला था बोराय बाथौ Puasa lo belum? Jalan ada nanti. Muri jasa nih say. Ya sudah berapa nih ini masa-masa? गथ'फोरा बेसरा दिनखौ फुंनिफ्राय शुटिं खालामनानै सान्दुं गोसायाव ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरोना बेनिफ्राय दासो जायासो जाया ओमफ्राय ओंखामखौनो जाहोग्रोबाय नै ओंखाम उखैनानै जाथ्रा जादों बिसोरो ओंखामखौसो होग्रोबाय बिसोरनो जाया kita deh nang lai sudah perasaan dong saya goromau langsung kamu jadi pengifai bisa harga juga sekelas nih ekspres sudah neng kayak bisa kembali nih oh yang saya tadi makannya aja deh mana hai yang kemarin boleh gak tadi mana Kam deh, ada video nggak? Coba. Kayak mainnya lah istilah WhatsApp lah kayaknya na. Masa bukan jamnya nunggu macet be. Kamera be better ya loh, tak apa mana.
बिसोर टेस्टिं नायनायावनो जायासो जाया बुजोबनांसिगोन दै बिसोरखौ हासिबाबो साम' गैबाय